माथो जि खामानि बेलाय आंखौ आंखौबो खामानि दा बाजै मोनहानाव दङ बाबु फिसानि नारि जनायनि ना मा होनो सुवानि जाहोनांगौ ना मा होनो ओमफ्राय आंबो फैदों नै रानिजों आंजों फैदों मा एवगासिनो दं जोङो एसे वाव लालाय फादो बेबादिब्लालायनो बिदिब्ला जोंहानि आजा नाजा मा बाबु जोंहानि एक्टर बाबु ना बाबु ना Oh, it's you. Zain alay. Naibe na bidoy. Bedor. Bilahi siya. Is. Anjir ada. Untuk kolamnya. Oh, video selanjutnya. जोङो बाजारावबो हाबलांनांगौ नालाय जों जालांनाय जासिगोन सना फिथर उन्दुलांदों बाबुआ उन्दुलांदों लांफानोसो लुगैबाय आं बाबुखौ गथ'फोरनाव लोनथि ना मा बुङो ना आइ बेरनाय बुङोथाय बिदि जादों आरोना गथ'फोरनाव जाखायोनो बिदिया ओमफ्राय बेनो एसे बारा जादोंमोन आरोना ओमफ्राय दा एसे हामलांगासिनो दङ दा जोङो न'आव थांनो ओंखारफिनबाय नालाय बेनिखायनो आजाखौ फुथुना दोनबाय आरोना बिसिनायावनो दा जोङो न'आव थांसै ओंखारनानै आरो बाजै मोनहानावबो मानसिफोरा सातनि आरि जाहोनाया मानसिया थांजोबाखै आरोना अब्लाबो जों थांनो नागिरबाय एबार मानसिफोर माबानो जागोन बाजिखौ माबा रोङा नों दे मानसिनाव खाथासो नांथों दा नोंखौ सोबानानै उरायखागोन आं होनबालाय एसे बोबावलाय एसे बेखौ बोबावहाय बाल नङाबा मानसिनो मारैबा थुफ्लुंगोन दिनै सानदे बाजारखा आरोना लोगोफोर बेनिखायनो एसे बाजारावबो हाबबोबाय जोङो बाजै मोनहानिफ्राय फैबाय थानाय समावनो मोजाङैनो देखायजोबनो हायासै लोगोफोर जोङो मोनाबो जाबायमोन नालाय जों हाबासै जोङो दखानावल'सो हाबनानै ओमफ्राय एसे साइडआवनो हाथाय जानाय खाथियावनो मेथाइ लाबाय जारौआ बेनिखायनो जोङो हाबनायानो जाखायासै सौफैबाय सुइटार गाननानै फैलायलायबाय गोजां बोथोर जाबाय नालाय गोजांसै दाना एसे सौफैबाय लोगोफोर थान्दा हाबबाय नालाय दिनाबो
दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथनोसै लोगोफोर बाय बाय